HSLC आव 47.66 जौखोन्दोनिफ्राय 47 जौखोन्दो मासियाव उथ्रिसारनो हानायफोरखौ बरायदों जिसया समफ्रामारिया। थाथारदो थाथारदो आखाइ जाओ। जिसया समफ्रामारिनि बरायनायाव फरायसाफ्रा रोजा रोजा साबायखर जासियो। फरायसाफ्रा गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननो थाखाय मदद हास्थायनाय फोरमायदों। फरायसाफोरनि खावलायनायाव जिसया समफ्रामारिया रांनि लोरबांथिखौ नायनानै फरायसाफोरनो हेफाजाब होगोननि आसा होबोदों। चिरां जिल्लानि सामथाइबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय मजाबारि गामिनि माखासे HSLC आव 76.66 जौखोन्दोनिफ्राय 47 जौखोन्दो मासियाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ चिरां जिल्लानिनो बामोनगाव खायलाबारि फालांगिरि जिसया समफ्रामारिया आर'नाइ गानहोनायजों बरायनायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि जोङो बर' जानानै बर' हारिखौल' लोगो लानानै मा जानो, बिनिखायनो जों गुबुन हारिनि लाइमोनफोरखौबो गांसे गांसे आर'नाइ गानहोनानै बरायनो मोननानै गोजोननाय मोन्दों। लोगोसे फरायसाफ्रा बेबायदि अननायखौ मोननानै गोजोननाय फोरमायदों। गिबियाव आं नैबे चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आङो हामबाय होननाय जासिग्रोनाय जाबाय। आं जि नैबे मजाबारि जि सामथाइबारि मजाबारि जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्ट बेयाव आं दिनै माने मोनसे गोदान कमिटि, जाय कमिटिया दिनै सात्र संगठन मोनसे बे कमिटिखौ गोदान दानाय जादों। बेयाव आंखौ माने जाय स्टुडेन्टफ्रा दिनै मेट्रिक पासाव मोजां पारसेन्ट लानानै दिनै पास खालामनानै थांबाय, बिथांमोनखौ माखासे मोजां बुं मा बुजायनो थाखाय बा माबा मोनसे फोरोंनो थाखाय नैबेखौ लानानै आंखौ लिंहरनाय चिफ गेस्ट हिसाबै लिंहरनाय हिसाबै आङो बेवहाय नुजाफैनाय जादों। मानो होनना बुङोब्ला बिसोरो दस्रा हारि हिसाबै जोङो बर' जानानै जों बर'जोंबोल' लोगो लालायबा जानाय नङा। मानो होनना बुङोबा जोङो दस्रा हारियाबो जों बायदि मानसियानो। नैबेनि थाखायनो दिनै जोङो दस्रा हारि होननानै आङो मोनसे जोंनि बर' कालसारनि जि आर'नाइ, बे आर'नाइखौ दिनै आं बिसोरनो होफैदों, जाहाथे बिसोरबो बर'आबो बिदि माबा मोनसे होननानै बेफोरबायदि साननाय फैयो। बेनि थाखायनो आं जाय बिथांमोना दिनै आंखौ बे प्रग्रामाव लिंहरदों आलासि महरै बा चिफ गेस्ट हिसाबै, बिथांमोनखौ आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बेनि थाखायनो बिथांमोननि जि प्लानिं जि फरायनाय थांखि बेफोरबायदि बिथांमोना आवगायलांबाय थानो हायो आरो गुबुन जायगाफ्रावबो गोबां मानसिफ्रा बिदिनो पारसेन्ट लानानै बा मोजां फरायनानै मोजां आवगायलांनो हायो। आरो जाय बिथांमोना दिनै गोबां मानसिफ्रा बिदिनो सोरबा फेल जादों, सोरबा बिदिनो पास जानानै थांबाय, फेल जानायाबो नारभास जानो नाङा। मानो होनना बुङोबा मोनसे थांखियाव सहैनो थाखाय मोनसे प्लानिं बा थांखि बा आवगायनाय मोनसे गावनि मोनसे चेलेन्ज होननाया थानांगौ। आंबो गोदोनि समाव जेब्लानाखि आं उन्दैनिफ्राय आं खस्थ' फरायबोदों, बे समाव आंबो बिराद खस्थ'यै मोनबोदों। फरायनाय समाव बेसेबां खस्थ' जायो, बिमा बिफाया बेसेबां खस्थ' मोनो, दिनै गावनि फिसाफोरखौ फोरोंनो थाखाय मोनसे थांखियाव सहैनो थाखाय बिमा बिफाया बेसेबां खस्थ' खालामना दिनै फिसाफोरखौ फोरोङो, बेफोरबायदिखौ दिनै जों गोसोआव लानांगोन जोंनि इयुथ्स जोहोलाव सिख्लाफोरा। मानो होनना बुङोबा बिमा बिफाया मोनसे थांखिखौ लुबैयो जे फिसाखौ फोरोंखांनायनि उनाव जों सानसे समाव फिसानि जि थांखि मावनाय बे थांखियाव सहैयोब्ला जोङो फिसाफोरजों जोङो मोजां जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय, गामिनि थाखाय जों डेभेलपमेन्टखौ मोननो हागोन बा गामियाव जोङो रेसपन्स मोनगोन। बेनिखायनो जों बिमा बिफानि माखासे साननायफोरखौ जाफुंहोनो थाखाय जोङो मोनसे प्लानिं मोनसे थांखि बेखौ जों एगे चेलेन्ज लानानै जोङो अरायसम जों आवगायलांनांगोन। नैबेनि थाखायनो आङो बेखौ माखासे खोथा बुंनो थाखाय दिनै बे मजाबारि जि सामथाइबारि मजाबारि बे मजाबारियाव आंखौ लिंहरनायलाय बेयाव आं दिनै नुजाफैनाय जादों। बे जाय बिनाय मोन्दों, मानो होनना बुङोबा गोबां जायगायाव आं बिदिनो माखासे आंनि खामानि मावनायफोर दङ। दिनै आं बे खामानि मावनायफोरखौ आं दासिमबो माने सानफ्रामबो आं मिडियानि गेजेरजों आं खोन्थानो हाया, मानो होनोब्ला समनि बा टाइमनिबो खोथा दङ। जेब्लानाखि आङो सम मोनगोन बे समाव बेसेबां गुवारै आं खामानि मावदों बा रायजो राजानि थाखाय आं खामानि मावगासिनो दं, बेखौ सानसे नोंसोर आंनि जि खामानि मावनाय बेखौ मिडियानि गेजेरजों नुगोन। बेखौ आं सानसेब्लाबो आं नोंसोरनो दिन्थिफुंजोबगोन। बेयाव 1000 जन 2000 जनबो मानसि जानो हागौ। बेखौ आं गासैखौबो लानानै आङो सानसेब्लाबो आं दिन्थिगोन आरो। বহুত ভাল লাগিছে। আমাৰ নিচিনা ছাত্ৰ ছাত্ৰীক আমি বহুত মেক্সিমাম 12জনমান আছোঁ। আমি কেইজনমান বহুত ভাল ৰিজাল্ট কৰিছে, আমিও মোটামুটি কৰিছোঁ। বহুত ভাল লাগিছে, আমাক উৎসাহ উদ্দীপনা। দিছে। এইটো লৈ আমি খুব গৌৰৱান্বিত হৈছোঁ। আগন্তুক দিনত যাতে আমাক এনেকৈ উৎসাহ দি থাকে, সেয়ে আৰু। যথেষ্ট ভাল লাগিছে, আনন্দ লাগিছে আৰু আমাৰ লগত পাঁচজন আমি ফাৰ্ষ্ট ডিভিশ্যন পাইছোঁ। ফাৰ্ষ্ট ডিভিশ্যন পাই পেলাই যথেষ্ট আনন্দিত। কিন্তু ইয়াৰ ভিতৰত আমি প্ৰায় দুখীয়া পৰিয়ালৰে ল'ৰাই বা ছোৱালীয়ে হওক, আমাক অলপ যদি কোনোবাই সহায় সহযোগিতা আগবঢ়াব পাৰে, আমি যথেষ্ট ভাল পাম আৰু কি, যাতে আমি উচ্চ পদবীলৈ আগবাঢ়ি যাব পাৰোঁ। এইখিনিয়ে মোৰ আশা।